ओइ लोगोफोर नै बिथांमोना दक्षिण कयाबिल 110 एनुवेल कनफारेन्स BBC बे कनफारेन्सआव थांनायनि रेडि माल माथा दिखांगासिनो दङ। नैबो सासे सेंग्रा गाज्ला लडिं कमप्लिट। मोननै गारि कमप्लिट। हम चले बहारों में गुनगुनाती राहों में धड़कने भी तेज है अब क्या करें वक्त है तो जीने दे दर्द है तो सीने दे सहैबाय गेट मोनबाय नै गेट मोनजेनबाय आरो माबानायानो आरो सहैबाय नै नै नुजेन सेरथोंसै ओइ लोखि फाट हइसे नालाय थांनाया जाजेनबाय दंखल बनायदों टयलेट बाथरुम जागोन बिथिं मावगासिनो खामानि एरेन्ज जागोआखै नै बिथिं बस